लागोआव नांगालनि मेम्बारा माबायदि सारेन्डार जानो थोनो नांगालनि मेम्बार बियो मोनसेबो मोजां राया बिपिएफ पार्टियाव हाबाबा अरुणोदयनि 9,000 फैसाखौबो मोननाय नङा आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि जितु 15,000 थाखा मोननो गोनां बेखौबो मोननाय नङा दाननानै होजोबगोन ओरैबायदि गेदेर धमकी तो खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय तो मोनसे भिडिअ भाइराल जानाय नुदों जितु कुसुगाव नन्दिपुर प्राइमारि सान्तिपुर गामियाव जाय रायजो राजा बा माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला ग्रुपफोरा माखासे मेम्बारफोरजों तर्का तर्कि जादों मानि थाखाय जादों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन जाय समाव गभर्नमेन्टआ बुंबाय थायो जे रावखौबो दोलो बासियालासेनो पार्टी पुर्ति जेबो बासियालासेनो आसुनिफोरखौ राननानै होगोन होननानै बुङो नाथाय जेब्ला आसुनिफोरा रेडि जायो जेब्ला राननोसै आसुनिया सफैबाय बे समाव सोर पार्टीनि बबे इउपिपिएल बबे बिपिएफ बबे पार्टियाव दङ बेखौ नायो आरो नायै नायै रानो नायै नायै स्किमफोरखौ होनायखौ नुनो मोनो तो नैबे जाथाया जादों जितु कुसुगाव नन्दिपुर प्राइमारि सान्तिपुर गामियाव माखासे बिपिएफनि सापर्टार बा भिसिडिसिनि मेम्बार बिथांमोना जाय इउपिपिएलनो भट होनाय माखासे महिला ग्रुपफोर जे सेल्फ हेल्प ग्रुपनि जितु 15,000 कोटी बिटिसि सरकारा होनो जितु रादाय होनाय आरो लोगोसे अरुणोदयनि जितु फैसा 10 तारिखआव आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सोनो गोनां जितु 9,000 दा बेखौबो दाननानै होगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाखौबो दाननानै होगोन अरुणोदयखौबो दाननानै होगोन दा बेफोरबायदि माने गोबां गाज्रि रायनानै माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला ग्रुपफोरखौ धमकी होदों रायदों नोंथांमोना जोबजासिम नायलांनाय बे भिडिअ क्लिपखौ नांगालनि मेम्बारा माबायदि सारेन्डार जानो थोनो नांगालनि मेम्बार बियो मोनसेबो मोजां राया बोरमा थोरमा खर' गाज्रि टेस्टफ्राव लांनोसै नांगालनि मेम्बारानो अरुणोदय दानैलायनो नागिरदों सारेन्डार जायैनि जों लागोआवनो डेन्जार नांलायो गाज्रि रायो हिनजावफोरखौहाय मोनसेबो मोजां राया नांगालनि मेम्बारनो नांगालनि मेम्बार जोंनि नांगालनि मेम्बार गोदान नै मोनसेबो मोजां राया हनै बेनो